खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों आंनि साबस्क्राइब खालामग्रा लोगो नोंथांमोन आरो नोंथांमोननि न'खर फेमिलिनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय सिबिनाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय मोनसे आयदानि सायावहाय बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जों बयबो सिरि मोननानै थानि। जों बयबो सिरि मोननानै थानि। बे आयदानि सायावहाय जों सोलोंनि। मानो सिरि मोननांगौ आरो माखौ सिरि मोननाय खोथा बुंदों, मानो सिरि मोननांगौ आरो मानि सिरि मोननाय, बे बाथ्रानि सायाव जोङो सोलोंनि। एक पेटरनि 4:7 बाइबेला बेबादि बुंदों, गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय, बिनिखायनो नोंसोरो थल लानानै सिरि मोननानै थादो, नोंसोरो आरज खालामनो हानाय बादि। एक पेटरनि 4:7 पेटरा गावनि सेथि लाइजामनि गेजेरजों एसिया माइनराव थानाय ख्रिस्टियानफोरनो, एसिया माइनराव थानाय जायफ्रा नासयजाबाय, जायफ्रा नाग्लिजाबाय, जायफ्रा होसोजाबाय, जायफ्रा लेथेर फेथेर जानानै थानांबाय, जायहा जिउआव बोलो गैयै जाबाय, जायफ्रा बेबादि आलाय सिलाय जाबाय, बेबादि सुबुंनि थाखाय इसोरनि बाथ्राखौ बेबादि गावनि सेथि लाइजामनि गेजेरजों पेटरा लिरनानै हरदों। बे बाथ्राया बै आन्दायनानै थानाय, नाग्लिजानाय, सैनांनाय आरो लेथेर फेथेर जानानै थानाय सुबुंफोरनि थाखाय, ख्रिस्टानफोरनि थाखाय जिउआव बोलोग्रा, जिउआव बिसोरनि फोथायनायखौ बोलोग्रा खालामनो हादों बे बाथ्रानि गेजेरजों। दिनै जोंनि गेजेरावबो बे बाथ्राखौनो आङो बुंनो हास्थायदों। बे बाथ्रानि गेजेरजों जोंबो जिउआवहाय जोंनि न'खर आरो जोंनि गासै समाजाव बे बाथ्रानि गेजेरजों जोङो बोलोग्रा जानो हायो, बोलोग्रा जानो हायो। दिनैनि बे मुगायाव जोङो सिरि मोनाब्ला, जिउनि सिरि मोननायखौ जों जुदि सिरि मोनाब्ला, जोङो बै मोनायाव मावै दाङै जानानै हराव उन्दुनाय समाव, मोदोमनि जिरायनाय समाव उन्दुनायावहाय जेरै गोदो गोदो उन्दुलांनाय समावहाय सिखावफ्रा जोंनि माखासे सना रुफाफोरखौ खावनानै लांनो हायो। बेबादि उन्दुलाङोब्ला जोंनि जिबनावहाय, जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि समाजाव बेबादिनो सैताना जोंनि जिबनखौ आरो जोंनि समाजखौ नस्थ' खालामनो बियो नाजागासिनो दं। दा बे मुगानि, दिनैनि बे मुगानि गासै जानाय जाथायफ्रानो जोंखौ बेबादि गासैनिबो जोबनाया खाथि जानाय बादि, नोंसोरो सैथोजों खुलुमदो इसोरखौ, सैथोजों नोंसोरो नाजावदो, सैथोजों नोंसोर सिरि मोननानै थादो, इसोरनो खोन्थानो हानाय बादि पेटरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बे गावनि बाथ्राजों बोलो होदों, जोंनि फोथायनायखौ बोलोग्रा खालामदों। आङो बुङाखै बे मोनानि उन्दुनाय समावहाय सिखाव हाबनायनि थाखाय, हाबनायनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय, जाहाथे नोंनियावहाय हाखर जावनानै सिखावफ्रा खावनानै लांनो हायो, बेनिखायनो सिरि मोननानै था, बे खोथाखौ आं बुङाखै। नाथाय जोंनि मिथिस'नाय, जों मिथियै समाव, जों मिथिस्लाबनो हायै सैताना जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव हाबनानै जोंखौ आरो नोंखौ नस्थ' खालामनो नाजागासिनो दं। दिनैनि बे बुहुमनि गासै जानाय जाथायफोरा जोंखौ आरो नोंखौ फोथायनायनिफ्राय उनस्लद होनो नाजागासिनो दं सैताना। दिनै नायगार मानसि सिथारनायखौ जोंनि मेगनजों जों नुबाय, नायगार गावथारनाय जों नुबाय, नायगार मानसिफ्रा गावजों गाव फान्दायलायनायनि गेजेरजों मानसिखौ बेबादि नासयलायनाय, होसोलायनाय, जातिजों जाति, धोरोमजों धोरोम मुगैलायनाय, हिंसा हिंसि जानाय जाथायफ्रा नोंनि मेगनाव, आंनि मेगनाव दिनैनि बे बुहुमाव जाबोगासिनो दं। अनलायग्राफोर, बे जानाय जाथायफोरनिफ्राय जोङो माबोरै बारग'गोन?
आरो बे जोबनाय बादि मुगानि खामानि मावनायनिफ्राय गाज्रि सैताननि परिकल्पनानिफ्राय जोङो माबोरै बारग'गोन? बेनिखायनो बै जोबनाया नोंनि न'खराव, जोबस्रांनाया नोंनि न'खराव दाफैथों, नोंनि जिबनाव दाफैथों, आंनि जिबनाव दाफैथों। बिनिखायनो जों बयबो सिरि मोननानै जोङो इसोरनो खोन्थादो, इसोरनो रायथिदो, इसोरनि खाथियाव थादो। अब्ला जोङो बेनिफ्राय रैखा मोनगोन। अनलायग्राफोर, जोङो सोरबा प्रसासन दङ होननानै, जोंहा हादांग्रा दङ होननानै, पुलिस मिलिटारि दङ होननानै, कर्ट कासारि दङ होननानै जों गोग्गा जायोब्ला जानाय नंला। अनलायग्राफोर, जों रावनिबो सायाव जोंनि जिबना, मानसिनि जिबना रैखाथि गैयै जाबोबाय। अनलायग्राफोर, रैखाथि गैयै जिबन जाबोबाय जोंनि जिबना। बेनिखायनो जे माथ्र जोंखौ सृष्टि खालामग्रा सैथो इसोर बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनखौ रैखाथि खालामनो हागोन। जायफ्रा ख्रिस्ट' जिबन मोनबाय, सिरि मोननाय जिबन मोनबाय, जायफ्रा ख्रिस्ट' जिबन मोनबाय, बिपदनिफ्राय रैखाथि गोनां गग्रायाव दोनजानाय बेबादि मोनसे जिबन मोनबाय। ख्रिस्ट' जिबना जाहैबाय बासायजानाय जिबन, गोजोननाय जिबन, पहेरा गोनां जिबन, रैखाथि गोनां जिबन, गोजोननाय जिबन जों मोनबाय। बेनिखायनो जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामदो, जोंनि फोथायनायखौ नोङो साबसिन नोङो प्रमट खालामदो। जोङो जाहाथे इसोरजों अनजानायखौ मोनो बे गाज्रि बोथोरफोरनिफ्राय। बे गाज्रि बोथोरफोरनिफ्राय जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि मण्डलिफ्रा माने बासायजानायखौ मोनो। अनलायग्राफ्रा, बेनिखायनो जों बयबो सिरि मोननाय जिबन खांनो नांथारगोन। नोंथाङा जुदि ख्रिस्टियान जाबायब्ला सिरि मोननाय जिबन नोंथांनियाव थानो नांगोन। अब्लासो नोङो बै गाज्रि बोथोरफोरनिफ्राय बासायजानायखौ मोननो हागोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।